Hello friends, Bodo by Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा फाइनाली फरेस्ट गार्ड आरो लोगोसे ग्रेड 1 एग्जाम कन्डाक्टेड जाबाय एबा जोबजोब्बाय। नेक्स्ट प्रसेस बेनो जाबाय काट अफ ओंखारनानै फिजिकल टेस्टनि थाखाय आरो बे काट अफआ फाइनाल काट अफ जानाय नङा। फिजिकल टेस्ट पास खालामनानै दंबावो लास्टआव बाहायबा आरो थाबायनाया 16 km आरो 26 km 4 घन्टायाव हौवाफ्रा 26 हिनजावफ्रा 16 थाबायनांगोन आरो लास्टआव बायबाजों दाजाबनानैसो नोंथांमोननि फाइनाल लिस्ट ओंखारगोन। बेनो जाबाय 2025 बैसागुनि सिगां दा बेखौ जों मिथिबाय। बेखायनो जानुवारि फेब्रुवारियाव फिजिकल टेस्ट जानाय चान्सआ दङ। जायफ्रा मोजां नाम्बार मोनदों प्रेक्टिस खालामदो थाबायनाय, मानो होनोबा थाबायनायखौनो हाया। बेखायनो नोंथांमोना एग्जाम पास जानाय लोगो लोगो फिजिकल टेस्टनि रेडि एन्ड बाइबा टेस्टनि रेडि एन्ड साख्रि लानाय। दानिया नोंथांमोननि थाखाय एन्सार किस लाबोदों। दिनैनि एग्जामाव बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना नायनो हागोन। दा लोगोफोर जों गासै 40 जिके नायगोन, गासै 40 जोङो जिके नायगोन। दा बेनि गेजेराव नोंथाङा बेसेबां मोनदों 30 प्लास हमना ला 35 जि मोनदों एबा 28 मोनदों एबा 25 टा जिके कारेक्ट जादों बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव। दा बिनि सिगां भिडिअ नाय आरो नेक्स्टआव इंलिश आरो मेथ्स भिडिअ फैगोन, एन्सार किस फैगोन आरो बेयाव पास जानाय लोगो लोगो नोंथांमोना फिजिकल टेस्टआव थांनो हागोन। दा बेयाव थांनो बेसेबां नांगौ 70 एबा 75 नोंथांमोना बिनि सायाव नेक्स्टआव एनालाइज खालामनानै भिडिअ लाबोगोन। बेनो जाबाय मोनसे खामानि मावनांगोन नोंथांमोना, बेनो जाबाय गुगल फर्म। अके स' नोंथांमोना बे गुगल फर्मखौ नोंथांमोना बयबो भट खालाम। जेब्लानोखि आं होगोन नोंथांमोना भिडिअनि लिंकआव मोनगोन डिसक्रिपसनाव चेक खालामनानै नेक्स्टनि भिडिअ फैगोन। दायो होथ'वाखै अब्ला नोंथांमोना काट अफखौ नेक्स्टआव दिन्थिनो हागोन बेसेबां थांगोन फिजिकल टेस्टनि थाखाय। नाथाय फिजिकल टेस्टआव थांनायानो फाइनाल नङा, मानो होनोबा बाइबाजों दाजाबावगोन आरो लास्टआव नोंथांमोननि काट अफ ओंखारनानै साख्रि। दा जों फार्स्ट कुइसनखौ जों नायगोन जिके सेक्सनाव। बेनो जाबाय बबे ग्रहखौ गोजा ग्रह होननानै मिथिनाय जायो? रेड प्लेनेट होनना बुङोबा बे जाबाय नोंथांमोननि राइट एन्सारा बि नाम्बार। स' बि नाम्बारा मार्सआ एबा बुधआ बे जाबाय नोंथांमोननि कारेक्ट एन्सार। देन सेकेन्ड कुइसन 32 नाम्बार। सेकेन्ड कुइसना जाहैबाय जोंहा फादार अफ नेसन, जोबोर इन्डियानि माने फेमास होनजायो, जोबोर इजि कुइसन, क्लास 5, 6नि गथ'फ्राबो हायो। बेनो जाबाय महात्मा गान्धी, राइट एन्सार। माने हारिनि बिफा होननानै एबा भारतआव हादरारि बिफा होननानै सोरखौ बुङो होनोबा महात्मा गान्धी। देन 33 नाम्बार फैबाय एबा थार्ड कुइसन। बेनो जाबाय केपिटेल अफ जापान, गोबां फेमास जापाननि केपिटेला, स' बेखायनो कुइसन दानदों बिथांमोना। देन बेनि राइट एन्सार जाबाय टकिअ'। अके टकिअ' नोंथांमोना बेखौ मोनदों। देन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन होनोबा जों मोनदों बेनो जाबाय बुहुमनि देरसिन आहार जाग्रा जुनादा मा? बेयाव एसे कनफिउस जादों, बे मोननैजों नोंथांमोना गोबां कनफिउस जादों जानांगौ। बेवहाय बुंदों जे हानि होनाखै, जुदि हानि होनो मोनबा स' एलिफेन्ट जागौमोन, आफ्रिकान एलिफेन्ट जागौमोन जुदि हानि होनाय मोनब्ला। नाथाय बेवहाय बुंदों जे नोंथांमोननि गाइखेर जाग्रा जुनादा मा होनोबा बेनि राइट एन्सारा ब्लु वेल एबा गोथां थिमि ना। स' बिथाङा एबा बेसो जिनिसा माने बेखौ कनफिउस खालामदों आरो, बाट बेनि राइट एन्सारा ब्लु वेल जागौमोन। देन 35 जायफ्रानोखि हिस्ट'रि लादों क्लास 9, 10 लेभेलाव मोनखादों। बेनो जाबाय सेकेन्ड वर्ल्ड वार, बिनिफ्राय फार्स्ट बिदि गोबां दङ ना। देन थार्ड गैया। अके देन जों बेयाव मोनदों जे बेनि बबे बोसोराव नैथि मुलुग दावहाया जोबदोंमोन? दा बेनि राइट एन्सारा 1945आव जोबदोंमोन, जागायदोंमोन जोंहा 1939आव। अके जाय 1945आव बे दावहाया थुंगेदोंमोन। थ' बेनिफ्राय नेक्स्ट कुइसननि एन्सार जाहैबाय बेनो जाबाय लेंगुवेज इन ब्राजिल, माने मस्टलि माने ब्राजिलाव रायज्लायनाय लेंगुवेज स्पकेन इन ब्राजिलाव रायज्लायनाय रावा जाहैबाय पर्तुगिस। अके माने पर्तुगिसखौहाय बांसिन बेयाव रायज्लायनाय जायो, इंलिस नङा। देन फैबाय 37। स' 37 होनोबा नोंथांमोना मोनदों जे रमिअ एन्ड जुलियटखौ सोर लिरदोंमोन? अके रमिअ एन्ड जुलियट मोजां माने फेमास थुनफावथायखौ ड्रामाखौ सोर लिरदोंमोन? उइलियाम शेक्सपियारआ, बि नाम्बारा बिनि राइट एन्सार। देन 38। स' 38आव बुंदों जे बबे हादरखौ सान ओंखारनायनि हामा बुंनाय जायो? लेन्ड अफ राइजिं सान, जोबोद फेमास कुइसन, बि नाम्बारा राइट एन्सार जापान। अके स' नोंथांमोना बेखौ मोनदों। एन्ड 39। स' 39 फैबाय दायो केमिकेल सिम्बल अफ गल्ड। अके AG खौ खायसे सानदों, बे नङा। अके बिनि राइट एन्सारा बि नाम्बारा बेनो जाबाय AU। दा नोंथांमोननो थांनाय बाराव खोन्थाखादोंमोन जे साइन्सनि फैगोन होननानै। अके देन साइन्सआ फैदों। नोंथांमोना आइ होप नोंथांमोना हादों जानांगौ, बाट आर्ट्सनि एसे गोरा मोनो आरो माखासे केमिकेल सिम्बलफोरखौहाय। बाट जायनोखि साइन्सनि स्टुडेन्ट्स बिथांमोना 100% हादों जानांगौ। देन फैबाय 40 नाम्बारा फैबाय, बेनो जाबाय असियाननि सायाव फैदों, लार्जेस्ट असियान इन द वर्ल्ड। रिपिटेड कुइसन, थांनाय बाराव एसेयाव फैदोंमोन, बेनो जाबाय कारेक्ट एन्सारा प्रशान्त लैथोमा एबा पेसिफिक असियान। अके थ' बेनि राइट एन्सार। देन फैबाय 41, बेबो एसेयाव फैदोंमोन, बेनो जाबाय ग्रेभिटिखौ सोर दिहुनदोंमोन? बे जाबाय नोंथांमोननिया कारेक्ट एन्सार जाहैबाय बोगथाबमा गोहोखौ सोर दिहुनदोंमोन? आइजाक निउटना, बेनि राइट एन्सार बि नाम्बार।
देन फैबाय नेक्स्टआव 42 नाम्बाराव फैदोंमोन बे नोंथांमोननि पेपारा जाबाय C सेक्सननिमोन ओके C सेक्सननिमोन देन बेवहाय सोंदों स्मलेस्ट कन्टिनेन्ट बाय लेन्ड एरिया माने गुवाहाटीनि बायदिब्ला बबे हादरमाया दुइसिन बेनो जाबाय असिनिया एबा अस्ट्रेलिया ओके C नाम्बारा बेनि राइट एन्सार देन 43 आव फैदों हु वाज द फर्स्ट प्रेसिडेन्ट अफ US रिपिटेड कुइसन एस आवसो फैदों जायफ्रा एसआइ लिरदों हाखादों बेनो जाबाय जर्ज वाशिंटन ए नाम्बारा बेनि राइट एन्सार देन 44 ओके स 44 आव सोंदों जे बेवहाय बबे गुदि मुवानि एटमिक अनजिमाया 1 रिपिटेड कुइसन एस आव फैदों बेनो जाबाय हाइड्रोजेन C नाम्बार जुदि एन्सारा रं जादोंबा कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना कारेक्सन खालामनानै हरनो हागोन देन बेनिफ्राय 45 ओके स 45 बेनो जाबाय लार्जेस्ट अर्गेन इन द ह्यूमन बडी तो बेनि राइट एन्सारा जोंहा स्किन ओके स्किन खायसे खायसे हार्टखौ सानदों बाट स्किना बेनि C नाम्बारा राइट एन्सार देन 46 नाम्बार फैबाय बेनो जाबाय आइफिल टावार स आइफिल टावारा बबेयाव दङ नोंथांमोना मिथिखागौ जे फ्रान्सआव दङ एबा पेरिसआव दङ फ्रान्सनि केपिटेला पेरिस ओके बेखौबो सोंनो हागौ नेक्स्ट लेभेलाव देन फैबाय रिपिटेड कुइसन ओके मनालिसाखौ सोर फेन खालामदोंमोननो बेनो जाबाय लियनार्ड' नोंथांमोना C नाम्बारा मोनदों बे बिनि राइट एन्सार रिपिटेड कुइसन थांनाय बारावसो फैदोंमोन एसए लेभेलाव दा बिथांमोना ओरैबायदि कनफिउज दानदों जेरावनाखि BTCनि मोनसेबो एग्जामाव BTC नलेज गैया ओके आसामनिबो गैया देन बेनिफ्राय कारेन्सि बेबो रिपिटेड कुइसन नोंथांमोननि रिपिटेड कुइसन बेनो जाबाय इउकेनि कारेन्सिया मा बेनो जाबाय पाउन्ड स्टार्लिं दाख्लैसो फैदों एसए लेभेलाव C नाम्बारा बेनि राइट एन्सार देन 49 नाम्बार स 49 नाम्बार बेनो जाबाय आबहावानिफ्राय बिफाङा मा बारखौ सोबनानै लायो बयबो हायो बेनो जाबाय कार्बन डाइ अक्साइड ओके कार्बन डाइ अक्साइडखौ बिथांमोना ओके माने बिफां लाइफाङा लायो आरो ओके स लायो जों मानसिया लायो अक्सिजेन देन बेनिफ्राय थियरि अफ रिलेटिभिटिखौ सोर मुंदांखा बैगानिका माने साइन्टिस्टआ माने दिहुनदोंमोन आरो ओके दा बेखौ जों मोननाय बादि कुइसननि एन्सारा एलबार्ट ओके बेबो जाबाय नोंथांमोननि रिपिटेड कुइसन ओके एलबार्ट नोंथांमोननि बे B नाम्बारा बेनि राइट एन्सार देन आं बुंदोंमोन फ्रान्सनि ओके फ्रान्सनिया केपिटेला मा पेरिस दहायसो आं रिसेन्टलि खोन्थादोंमोन दा बेनो जाबाय राजधानी फ्रान्सनिया जाबाय पेरिस ओके नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो देन फैबाय नोंथांमोननि साइन्स लेभेल फैलायबाय देन 52 नाम्बार बबे ग्रहआ बेनि बेंखन आसानफोरनि थाखाय मिथिजायो माने रिंस होनना बुंदों बे बेनि राइट एन्सारा जाहैगोन बेनो जाबाय जोंनिया ओके थ' बेनि राइट एन्सारा जाहैबाय जोंहा B नाम्बार ओके B नाम्बार सनि ओके B नाम्बार बेनि राइट एन्सार देन बेनिफ्राय नेक्स्ट लेभेल 53 नाम्बार बबे गेसखौ सरासनस्रायै मिनिहोग्रा बार होननानै मिथिनाय जायो लाफिं गेस होनना जों जायखौ मिथिगोन बेनो जाबाय एन्सारा जाबाय नाइट्र' अक्साइड ओके नाइट्रस अक्साइड बेनि राइट एन्सार दा जोङो ससियेल साइन्सआव मोनबोदोंमोन ना क्लास 8, 9, 10 लेभेलाव बेनि माने कुइसन स' बेनिफ्राय नोंथांमोननि 54 नाम्बार ओके नोंथांमोननि सबसे इजि कुइसन बयबो मिथिगौ इन्टारनेशनेल लेंगुवेज मस्टलि स्पकेन एबा रायज्लायजाग्रा इंलिश बेनि राइट एन्सार देन 53 स' 50 ओके देन 55 फैबाय बेनो जाबाय नोंथांमोननि ग्रेट वाल बबेयाव दङ बे जाबाय चाइना ओके बबे हादरखौ गिदिर बेरानि थाखाय मिथिनाय जायो बेनो जाबाय ग्रेट वाला बहा दङ होनोबा चाइनायाव दङ ओके चीन हादराव दङ देन नेक्स्ट फैबाय स' नेक्स्टआव फैदों नोंथांमोननि प्राइमारि फांसन अफ रेड ब्लाड सेल्स बेयाव नोंथांमोना नायोब्ला स' बेनि गोजा थै जिबख्रिफोरनि गाहाय हाबाया जा मा अब्ला बिनि कारेक्ट एन्सार जों मोनदों ABCD थ' बेखौ नायबा मोनबाय ट्रान्सपोर्ट अक्सिजेन ओके बे जागोन बेनि राइट एन्सार B नाम्बारा जुदि बेयाव नोंथांमोना कारेक्सन खालामनो गोसो दंबा खालामनो हागोन बाट आंनि मथे अक्सिजेन रोगानाय ओके स' नोंथांमोना बेखौ अक्सिजेन जागोन गोबां सैमा सोंदों रिसेन्टलि माने दा बावैसो बिराद सेल गाबदों ओके थ' सेल खाथियाव गाबफैदों बारियावनो स' गोबां सैमा सोंदों स' साउन्डआ एसे खोनादों जानांगौ नोंथांमोना स' इगनर खालाम बेखौ देन बेनिफ्राय नोंथांमोननि साहारा डिजार्ट ओके साहारा डिजार्टआ बहा दङ होनोबा स' नोंथांमोननिया आफ्रिका B नाम्बार आफ्रिकायाव दङ थ' नोंथांमोना बेखौ होदोंबा कारेक्ट जाबाय एन्ड बेनिफ्राय नोंथांमोननि बबे मुंदांखा नेरसोना भारताव दङ आरो बेखौ मोजां मोननायनि नेरसोन महरै मिथिनाय जायो जोबोर इजि कुइसन ताजमहल बे जाबाय ताजमहल देन बेनिफ्राय व्हाट इज द नेम अफ द लार्जेस्ट रेन फरेस्ट इन द वर्ल्ड थ' बे जाबाय एमाजन ओके B नाम्बारा देन फैबाय 60 कुइसन बावहाय बुंदों नोंथांमोननि फ्लाइ सल' एक्रस द एटलान्टिक असियान ओके थ' बेखौ सोंदों माने आटलान्टिक लैथोमाखौ हारसिङै बारनाय गिबिसिन आइजोआ सोरमोन स' बेवहाय ABCD दङ दा बिनि राइट एन्सारा स' बिनि राइट एन्सार ओके A नाम्बार स' A नाम्बारा एमिलिया ओके एमिलिया
तो बिथाङा फार्स्ट बारदों तो नोंथांमोना अमेन हिसाबै नायोब्ला बेखौ मोनगोन देन नोंथांमोना बेखौ होदोंब्ला कारेक्ट जागोन आई थिंक स' बेखौ नोंथांमोना कारेक्सन खालामनानै हरनो हागोन आरो देन फैबाय नेक्स्ट लेभेल 61 अके 61 रिपिटेड कुइसन 0 अके बे जाबाय 0 दैया बेसेबां डिग्री सेलसियासआवहाय गथा एबा बरफ जायो 0 अके गुसु जाथारबाथाय लाथा खाबाय आरो बरफ जाबाय साइन्स लेभेलनि जायफ्रा साइन्स स्टुडेन्ट्स गोबां इजि देन बेनिफ्राय बबे ग्रहआ साननि खाथिसिनाव दङ मार्कारि अके नोंथांमोना बुध ग्रहआ साननि खाथिसिनाव दङ अके क्लोजार टु द सान अके देन नेक्स्ट फैबाय 63 बेवहाय सोंदों माने स्टेचु अफ लिबार्टी अके माने बेखौहाय सोर दान होदोंमोन अके फ्रान्सआ जागोन बे फ्रान्सआ इउएसनो बेखौ दान होदोंमोन गिफ्ट होदोंमोन अके सी नाम्बारा बेनि कारेक्ट एन्सार देन फैबाय 64 दा जों 64 फैबाय गुवा केमलिनि गुबै थाफादेरा मा तो बे साइन्सनि एक्चुअली साइन्स कुइसन दा बेखौहाय बेनि राइट एन्सारा बी नाम्बार जागोन एभोकेट अके तो नोंथांमोना बेखौ मोनदों एन्ड बेनिफ्राय 65 बेवहाय सोंदों भारतनि गिबिसिन आइजो गाहाय मन्थ्रिया सोरमोन जोबोर इजि कुइसन आरो मोस्ट फेमास कुइसन बेनो जाबाय हु वाज द फर्स्ट फिमेल प्राइम मिनिस्टार अफ इन्डिया जेब्लायबो इन्दिरा गान्धी अके इन्दिरा गान्धी बिथाङानो अके जुदि प्रेसिडेन्ट सोङोबा नैबे प्रतिभा देबी सिंह पाटिला जागौमोन आरो बे जाबाय इन्डियान पलिटिक कुइसन देन फैबाय नेक्स्टआव 66 जोबोर इजि कुइसन वर्ल्ड जिअग्राफि सोंनाय जादों बेनो जाबाय नोंथांमोननि केपिटेल अफ इटालिनि जायनाखि माने राजथावनि जायनाखि एक्चुअली जायनाखि हिस्ट्रि लादों गोबां इजि जाय क्लास 10 11 12 हिस्ट्रि साबजेक्ट लादोंमोन जोबोर इजि बेनो जाबाय रम बे जाबाय सिया बेनि कारेक्ट एन्सार देन 67 बेनिफ्राय व्हाट इज द लार्जेस्ट कन्टिनेन्ट बाय एरिया अके एरियासो लार्जेस्ट कन्टिनेन्ट इन द वर्ल्ड होनाखै अके बाट एरियासो होनदों एरियाबाथ' जागोन बे एसिया थ' एसिया देरसिन जुदि नोंथांमोना कन्टिनेन्ट डाइरेक्ट सोंबा आलादा जागौमोन बाट बे जाबाय एसिया जागोन अके देन बेनिफ्राय बेवहाय जायनाखि ओरै सोंदों आइ हेभ ए ड्रिम बिबुंथिनि थाखाय सोर जारिमिनारि महरखौ मिथिनाय जायो थ' बेयाव सोंदों 68 आव सोंदों आइ हेभ ए ड्रिम बुंदोंना बिबुंथिनि थाखाय सोर जारिमिनारि महरखौ मिथिनाय जायो स' बिनि राइट एन्सारा जाबाय बी नाम्बार अके मार्टिन लुथार बिथाङा बुंदोंमोन बेखौ अके बेखौ मिथिनाय जायो देन 69 स' 69 आवहाय नोंथांमोननि बारमण्डलनि नारसिननायखौ सुनो थाखाय मा आइजें बाहायनाय जायो बेनि राइट एन्सारा जाबाय बेर'मिटार बेनि कारेक्ट एन्सार नोंथांमोना होदोंब्ला कारेक्ट जागोन स' बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय नेक्स्ट बेनो जाबाय 17 नाम्बार व्हाट इज द लंगेस्ट बन इन द हिउमेन बडि थ' सुबुंनि देहानि बयनिख्रुइबो गोलावसिन बेगेङा मा थ' बेनि राइट एन्सारा जाबाय ए नाम्बार अके ए नाम्बार फेमुरा बेनि राइट एन्सार देन फैबाय दायो इंलिश सेक्सन थ' इंलिश सेक्सनाव नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ मोनगोन दा फार्स्टनि 71 नि कारेक्ट एन्सारा नैबे डि नाम्बारा जागोन नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै हरनो दाबाव एन्ड हमना ला 73 बा हमना ला ए नाम्बार बेनिफ्राय 72 होनोबा नोंथांमोननि फ्रेन्डलि थ' बेबादि नोंथांमोना जागोन आरो बाट नोंथांमोना बेखौहाय खायसे इंलिश सेक्सनाव मिस्टेक दं बादि नुदों पेपारखौ नायनानै बेखौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनो दाबाव दानिया फैबाय 40 जिकेआव बेसेबां नाम्बार मोनखो नोंथांमोना 33 बेनिफ्राय हमना ला 25 जि मोनदों कमेन्ट सेक्सनाव नोंथांमोना लिरनो दाबाव